खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। सावगारियाव नुनाय गेदेमाजोआनो जाहैबाय जोंनि मैनामाथा गामिनि मानगोनां जि बिदायनि बिमा रुंसारि थुनले गयारी। थुनले गयारीया 25 दिसेम्बर 2021 अक्ट'खालि रुंसारि जालांदोंमोन। बिथांनि मुङैनो जि बिदायनि नखरा दिनै उद्रायनायनि नेम खान्थि बादियै रायजो राजाफोरखौ बोथिसे ओंखाम जाहोनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। संसाराव सुबुङा जोनोम जायोब्ला सानसे बेलासे थैखानांगोन होननाय बाथ्राखौ बयबो फोथायो। थिग बेबादिनो जोनोम आरो हाबानि उननि बान्दोआनो जाबाय थैनाय। बर' समाजाव सोरबा सासे सुबुङा थैयोब्ला बिखौ मोजाङै माखासे आसार खान्थिनि गेजेरजों बिदाय होयो। गोदोनि समाव बर'फोरा गोथै देहाखौ लांदां गोथैबारियावनो लांदाङै गारनानै गारबोयोमोन। नाथाय समजों लोगोसे आथिखालाव गोथै सह'खौ हा सिङाव फबनाय जायो एबा अरजों सावनाय जायो। थैनाय सुबुंनि मुङै सारादु खुंनाय जायो। सारादु खुंनायाबो बर'फोरनि थाखाय मोनसे दाहानि गेजेरजों रंजानाय रंजाथाइ। मानोना थैनायाथ' थैलांबाय आरो थांना थानायफोरा थैनाय सुबुंखौ गोसोखांना दुखु खालामा लाबानो इयुन सानफोरखौ मोजाङै दैदेनलांनो सारादुखालि दाहानि जोबथा सान महरै सानना लानाय जायो।